खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं बावगारलांनो नाजागोन आं। खन्थाइखौ लिरदों महेश्वर बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। फेलें जाबाय रजे नोंखौ लाना, सुजुनाय आंनि मोनसे समायना सिमाङा। बिखायाव सौग्राव फैबाय थायो दाबो रजे, नोंनि गोदै गारांजों आंखौ रायदाव हरनाय। नोंनि समायना रमायना सावगारि नुजाफैबाय थायो सिमां मोगथां दाबो रजे। बावगारनो नाजाब्लाबो हाया रजे बावगारनो, मादि महिमा दङ रजे नोंनाव। सानाखैमोन आं नोंखौ लाना सुजुनाय आंनि सिमाङा लामा ससेयावनो गोमोरलांगोन होनना। नोंनि आंनि अनज्लायनायनि नेरसोन गालांनो सानदोंमोन आं बे गुवार समायना बुहुम बिखायाव। फैमाल रजे गासैबो फैमाल, नोंखौ लाना सुजुनाय आंनि सिमाङा। नोंखौनो गावनि खालामनो सानदोंमोनब्लाबो हायासै रजे आं नोंखौ। आंनि अननायनि दौलेंजों खाबथाबना लाखिनो आं हास्थायना मा जाबावनो। आंखौ लाना नोंनि जिउआव एसेबो गोजोननायानो गैयाब्ला रजे। नाजागोन आं अरायबो दुखु दाहाखौ बिखायाव लानानै अनज्लायनायनि जेंसिखौ सौसिलांनो। थादो रजे नोंल' गोजोनै थादो। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।